Hei, दावसे देलाय फटक साफायनाङा। औहाय मानो फटक साफायगासिनो बियो? आयौ बाला नोंसोर हौवा गोदान हिनजाव गोदान नालाय फटक साफायदोंहाय जोंहाय देनां गोसोखांबा नायबानो जाबाय। ओहो साफायनाङा। ओंहाय दावसे देलाय साफायनाङा। आयौ बाला हौवा गोदान हिनजाव गोदानानो मेम'रिनि थाखायबो साफायजानो बालायो। बेसेबां बुंनांगौ जाखोब्रा बे हाबाया नंखाय हाबासो। जों माला गारलायफिनगोन खुनु गेरेन्टि गैया। हाफाङा थानो थाखाय न' गैखायसो जोंहानि न'आव दोनथ'नो थाखायसो आं हाफांखौ हाबा खालामदों होननानै बेसेबां खोन्थानांगौ जाखोब्रा। औहाय बेसेबां खोन्थानांगौथाय बिसोरनो? देलै दे मा होनबावनो आरोना। आंबो बारा मोजां मिथियालै नोंसोरसो रायजो जागोन नोंसोरसो मिथिसिगोन आरो। दावसे देलाय दोनदोब्रा। नोंसोरो फटक साफायजानो गोसो गैयाबालाय साफायला। आं हले उन्दुनो ओंखारसोबायहाय। मैया हरावबो टेनसनजोंनो मोजाङै उन्दुनो मोनाखै। उन्दुनोसै नामा? आं उन्दुनो ओंखारबायलै। होमबालाय नोंसोरो उन्दुथ'दो। होमबालाय आनैखौ साहा फुदुंनो हैनोसै आंबो। दे होमबालाय उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुदो। माथो उन्दुनो ओंखारबायथ' आरो। ओइ बिराद उन्दुनो ओंखारबायलै। आंबो उन्दुनो ओंखारबायहाय। ओरैनो बिसना खाथियावसो जिरायनानै दंखायो उन्दुनोसैहाय आंबो। होमबालाय उन्दुदो। आंखौलाय रावबो अना लाय थारा थारा लाफा थारा आंखौलाय रावबो सैथारा। बिदि नङालै सन्थला नोंखौ बयबो अनो बयबो मोजां मोनो। नोंहासो बांद्राय जौ लोङोना एसे जौ लोंनायखौ खम खालामब्रा। लाय थारा थारा लाफा थारा आंखौलाय रावबो बुजिया। जिं जिकि जिकियै जिं जिकि जिकियै। हेइ सन्थला सिखारदोब्रा। थौदोलै थौदो बेफोरबायदि थाबाय थाजाया। मानोब्रा बेनो न' आंनि बुहुमानो आंनि न'। अख्राङानो आंनि उखुम बे हायानो आंनि बिसना आरो मा नांबावगौ। ओइ गोदाव सोराव लिंहरबा लिंहरनानै बिदि बुंबाय थानाङाब्रा। नुबायना लाय थारा थारा लाफा थारा ना जेबो दाङा आंखौ नायनो हाया। थैद मा जाबावगोनलै नोंजोंबो गोदाव सोरावलै। अमाराजा आरो हाफाङा हाबा जाबाय। औ हाबा जाबाय। मा होनखो नों नारजि बुदां? अमाराजा आरो हाफाङा हाबा जाबाय बेबो आंखौ खोन्थायालासिनो दासो मानो खोन्थादोंलै? बुजानो नामा आंखौ? बुजानो नांनो नामा? बुं नारजि बुदां नांनो नामा? दासो आंनो खोन्थाफैदों नों। आंनो मानो मैया दाखालिनो खोन्थायासै? हाबानि बेदरखौ नोंसोरल' जानानै थागोन नामा? आं मोनजाया नामा? ओइ नारजि बुदां नांनोबा नांनो होननानै बुंखालै। जुदि नांनो हायाबा बुंखा। माथो जाबाय थाखोलै रोंला लांबाय मानसिखौ। आंबो मिन्थियामोनलै। आंबो खोनाब्रबदोंसो बेनिखायनो आं नोंखौ लानो फैबाय। हाबानि बेदर जानो लुबैदोंबालाय थौदो आरो। आच्छा बिदिबा नोंनोबो खोन्थायाखै आरो नारजि बुदां अमाराजा आरो हाफाङा नोंखौबो खबर होआखै? औ बिदिनो होनजायो। फैदो बाइकआव गाखोफैदो। मानो बिदि खालामखोब्रा बिसोरलाय? इसेबां आंखौ बेदर जाजानो गिनानै हाबाखौबो खोन्थालायासै आरो। नांगौबा आंनो दरसेल'सो बारा हो होमबाबो आं इसेबां जायाना। मानो आंनो हाबाखौ खोन्थायासैब्रा? दुखु मोनबायलां। फैदो हौवा गोदान आरो हिनजाव गोदानाव सोंनानै लाहैबानो जाबाय। आं एसे शक जादों माने बेदर दसे बारा होनांजानो गिनानैनो आंनो हाबानि खौरां हराखै। आंनोथ' खोन्थाजायोमोन ना। इसेबां जाजानो गिबाय इसोर आंखौ। फैलै फै नङाबा दा जि बेदर दङना बेखौबो मोनजानाय नङा। माबार गाखोफै। लाजिदोंलै आं एसे बेदर दरसे दरनै बारा बिगोनखौनो आंखौ बिदि खालामबायलै। बिदि जाबायना आङो बेदर दरसेनि थाखायनो हाबायाव लिंजायासै। मा एसे खाफाल गाज्रि आंनालाय। जानानैसो मानसि बेफोरखौ मानो बुजिया? आंनो बेदर दरसे बारा होबाबो मा जायोमोन? आंखौथ' हाबायाव लिंहरजायोमोन ना। बिराद गाज्रि खामानि मावबायलै नारजि बुदां बिसोरो बिराद गाज्रि खामानि मावबाय। औ नोंखौ लिंहरिया बिराद गिदिर पाप मावबाय बिसोरो। फै गाखोफै। नंगौना नारजि बुदां बिसोर बिराद गिदिर पाप मावबायना? पाप नङा फै महा पाप मावदों बिसोरो। नों सैथोखौनो बुंबायलै नारजि बुदां बिसोरो पाप खामानि मावाखै। हाबायाव लिंहरालासिनो हाबा जाखुमानाया बिसोरो महा पाप मावदोंब्रा महा पाप। नारजि बुदां गारिया
गाखोफैब्रा थांगौ पाप मावनायफोरखौ एसे साजा हैनि पाप नङा महा पापसो महा पापानोथ' आरो देलै दे गाखोदो आच्छा दे गाखोनोसै नै माथो हौवा गोदान हिनजाव गोदान उन्दुनानैसो दं जानोहाय माब्रै जाखो हनै खैना गोदाना हंख्रगासिनो मा जाबावगोनहाय दानि जुगनि हिनजाव गोदानफोरजोंबो लाजिनायबो गैला गिनायबो गैला बेनो जाबाय हौवा गोदान हिनजाव गोदानानो मा जाखोसै बेलाय सानथिं बाथिं उन्दुना थाबाय बायनाय थुलाय बिमाफोरनो खोन्थाहैनि एसे बिहामजो गोदानखौ मानो बेफोरबायदि फुथुबाय थादों सिरि था सिरि सिरि उन्दु लाजिनाय गैला नामा नोंसोरनाव उन्दुनायफोराव सोर दावरावलै स्वामी राजा स्वामी लांनो फैमारबाय नों आंखौ गराय गुफुरजों लाजि गैयैफ्रा गोब्रामलायगासिनो सिमाङाव अमाराजा माथो जाबाय थादोंब्रा उन्दुनायफोराव लाजि गैयै अमानि आखल लाजिनो रोङै जुनारनि आखल हिनजाव गोदानखौ लाबोनोबो हाबाय हिनजाव गोदान लाबोबाय नालाय एसे मानसियाबो थिग जादो आरो नोंनाव दायथ' गैया बायदि मोनखो ना माखो नोंलाय मेंनाय मोनदोंलै माखौ मेंखो ओरैनो मेंलाबायबाय हाबायाव पुर'हिता बेसेबांबा गोबाव जोंखौ जिरायहोबाय थाबायना बेनो मेंदों लाजि रोङैफोर हाबा जानोबा रोंगौ समाजाव आगान होनायखौ गोरलै मोनदों नामा गामिनि रायजो राजाफोरा सासे सानै फैहोलांबाय गामिनि रायजोफोरखौ रायदावनांगौ आलासि फैनायफोरनो साहा फुदुंनानै होनांगौ रायदावनांगौ गय होनांगौ मा बेफोरखौ गियान गैया उन्दै समनि ओंखाम ओंख्रि संनानै हाबा जालायनानै गेलेनाय बायदि मोनदों नामा आं उन्दै समाव ओंखाम ओंख्रि संनायखौनो गेलेफेरनो मोनासै गोख्रै नोंना हिनजावा फोजा आरो आलासिफोर फैबा मोजाङै रायदावनो हो आच्छा बारु थाइबानि लारु हाफां हाफां सिखारदोब्रा अमाराजा नों आंखौ फोजानो हायामोन आरो जिबौआथ' आंखौ मन'लायबाय मिथिबायना बेसेबांबा गिदिर जिबौआ ओमफ्राय उदै सिङाव थाहैलायबाय आं ओमफ्राय उदै सिङाव थानानै जि नोंखौ गाबज्रिबाय थाबाय आं अमाराजा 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 होननानै गैया ओमफ्राय जेबो हाथारिनि जिबौनि लानजाय थिंजायसो ओंखारबोबाय आं आच्छा आंलाय मा मिथिगौब्रा नों जिबौजों होसो जादों होननानै नों आंखौ मिथिगोन नामा आं सोरजों सोरजों होसो जायो सिमाङाव मिथिनांगौ ना एसे मोदोमफ्राव नारनानै फोजानांगौ आरोहाय नोंनि खाथियावनो उन्दुनानै दं नों एसेबो ताल लानो रोङा लाजि रोङैफोर खर'आव गोबोरखि गोनांफोर गोरलै मोननानै लादों गावबा गावखौनो बेफोरबायदि आंलायबाय थानो आरो नोंहाबो बिहामजो गोदान दखनाया गानस्लायनानै लादो आलासिफोर फैबा साहैनांगौ मानांगौ आं उन्दुनोसो ओंखारदों मैयावराव उन्दुनोनो मोनाखै दा मोजाङै उन्दुजोबना लायाबा आङो साहाखौनो राननानै होनो हानाय नङा बिदि होनबा जायो नामा हाबा जानानै फैबाय जेब्ला मावखानांगोन रायजो राजाफोरखौ सिबिनांगोन बहा नोंलाय बबे राजानि न'आव फैनाय बायदि मोनदों नोंलाय आरामनो रुवाथिफोरा दाहोनाफोरा साखरफोरा बान्दा बान्दिफोरा नोंनो मोजाङै जाहोगोन लोंहोगोन गाबागाव मावाबा गाबागाव जायाबा जायाहाय आरो बर'नि नेमाव हाजारखि माहाजोन जाया मानो रायजोफोरखौ सिबिखानांगोन आरो नोंहाबो मा जिरायनानै थाबाय थाखो रायजोफोर फैगासिनो साफा सानै लाजिनाय गैयैफोर जागोनलै जागोन एसेबां बखिबाय थानाङा आरो नोंहालाय जागोन दे ओमफ्राय दुमफांमोनालाय मालाय मावथि नालाय खामानि मावगासिनो आरो साहा फुदुंगासिनो आंबो मावथि दे आं मावथिबालाय मानोथो मावहैयाखै माबोरै मावफै आलासिफोर फैदों बेफोरखौ मान सनमान होफै बेवहाय हंख्र' हंख्र' उन्दुना थाबाय थादों लाजि रोङैफ्रा अमाराजा आं बासोदोंमोनहाय रायजोफोरखौ खुलुमहैनो रायजोफोरखौ माबा मा होनोमोनलाय सिनाखि लाहैनो आंबो मालाय लुगैदों नामा उपाय गैया खस्थ' खालामनांसिगोन ना अमाराजा साननैसोखौ बेखौनो खालामनांसिगोन बापावै उन्दुखांनाया जाबायना उन्दुखांनाया जाबायबालाय फैदोलै रायजोफोरा फैहोलांबाय साफा सानै थांगौ बिराद मानसि फैदों नामाहाय थबिराम आं हले बांद्राय मानसिबा आं थाङा ओंखाराबो आं बांद्राय नङालै ओरैनो नोंखौ नायनो फैदों आरो सोर बिहामजो लाबोदों होननानै गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोर फैदों आच्छा बारु थाइबानि लारु फैदो मा जालायखोब्रा सन्थला न'आवलाय मानो हाबनो नागिरलायखो बे अमाराजाया आंखौ हाबायाव लिङाखैना बेनिखायनो आं अमा मासे लानानै थांनोसै मा होननाय जाखोलै माबायदि मानसि बुथुमनो मोनबाय थायोब्रा आंलाय आया माथो अमा लाबोमारबायलै नोंलाय आंखौ अमा जाजानो गिनानै हाबायाव लिङाखैमोन ना बेनिखायनो न'नि अमाखौनो लाबोबायलै आं
रोंलालै आं नोंखौबो फैदो माबार आंहा लजिङाव थांफिननांगौ बिराद क्लास मिस खालामबाय आं दावराव जाबाय थायो नोंबो फै दावराव जायाखै फै माबार अमाया ओमफ्राय मायाव लागोन अमाखौ गेजेराव लाफागोन आरो बास जाबाय फैदो होमबालाय दे जिराय आं बेवहाय जिरायनो फैयाखै आंनि हाबायाव जेसेबां खरसा जादोंमोन बे खरसाखौसो बिनो फैदों आं माथो खालामबावनो बे थङालि फिसायानो मान सनमान जाजोब्बाय थङै बे थिउरियाजोंनो हाबा जाफिनबाय जोङो बिमा बिफा जानानैबो गावनि फिसाखौनो मोजां बोसोन होनो हायासै आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो फैसाखौ नांफिनगौ नङाबा नोंसाजों उन्दैया हर आंनो आयै दासो स्कुलावसो फरायदों माब्रै हरनांगौ जाखो नोंनोलाय हायाहाय आयै इसेबां उन्दै गथ'खौ होमबालाय आंनो फैसाखौ नांफिनगौ आं मिथिया आं एसेबां गोबाव नेबाय थानो हाला साननैल' जादों माथो मास मोनसेनि उनाव हरफिनगोन होनना बुंदोंना आं नेनो हाला आंनो नांफिनगौ आरो आं मास मोनसे बुङाखै सप्तासे बुंदों बावलायलांबायहाय आंबो फैसाखौथ' जोङो लासैनो हरफिनगोन नाथाय दा एसेबां हाखु दाखु हरनो हाला आरो एसेबां नांथारगौबा बे हौवा गोदानावनो बिहैदो आरो बेसो जोंहानि फिसाजोखौ लानानै थांदों बेनावनो बिहैथां होमबालाय आं दानो थांनोसै दे दानो थांनानै बिहै हारामिया सथां फाख्रिया मालाय हौवाजों थांबाय बिमा बिफानि खर'आवबो बजाय गालांबाय फैथोंल' बियो आगानल' होफैदों बियो फैथोंल' बेखौनो नेगासिनो आं सानसेबाबो गिदिंनानै फैफिनखागोन बियो लाजि रोङिया गोसो मिलायनानै जुलि लाबाय जेब्ला मोजाङै संसार जालांदो हा माथो गाव गोसो थोलायदों गाव हाबा जालायदों संसारखौबो सानैजों मिनि खुसि रायजो जादो बिहामजो गोदानाबो बे न'खरखौ गावनि न' बायदि साननानै मावै दाङै जादो आरो अमा राजायाबो मालायनि फिसाजोखौ लाबोबाय जेब्ला मोजाङै जोथोनै दोनदो जाहोदो लोंहोदो आरो बर' आंनि फैसायाव माथो मोनफैलायखोब्रा बेलाय दावराव खालामलायथारसिगोन बियो आंनि हाबानि खरसा जानायाव हरदो माबार नङाबा आं पुलिस केस होगोन जागोन दे पुलिस केस हरनाङा जों अमा राजाजों आंजों मिलायनानै नोंनो फैसाखौ हरफिनगोन जोंनो एसे टाइम होबानो जाबाय आंखौ गारनानै हाबा जादों नों बे सेंग्राजों आंखौ गारनानै मा दं बेनाव नों बेजों हाबा जाबायानो नों मोजां संसार मोनजायाब्रा माने मा दं बेनाव जेबोखौनो मावा बे सेंग्राया गावनि उदैखौनो फिसिनो हाया बियो नोंखौलाय मा फिसिनो राननानैबाबो थागोन आरोहाय नों आंनि फारसे जेबो साननांला दे जायखिजाया नोंनि फैसाखौ जोङो हरगोन ना अमा राजा हरगोनथ' आरो नों आंखौ इसेबां अलसिया बादुला सानदोंना आंखौ जेबो मावनो रोङा सानदों हरफिनगोन मास मोनसेयावनो हरफिनगोन मानि मास मोनसे बेलाय आंनो गाबोननो नांगौ दाथ' जों गाबोननो हरनो हानाय नङा साननैसो सम होदो दे हायोबा 10 दिनखौनो होदो आंखौ थगायबालाय मानो थगाया रायजो राजाखौ साखि दोननानै नैबे बिफाया दिनै आं नोंनो खोथा होयो नोंनि हाबायाव जेसेबां लस जादोंमोन गासैखौबो हरफिनगोन होमबालाय 10 दिननि गेजेराव आंनो फैसाखौ नांफिनगौ नङाबा दिगदारसो जागोन मानगोनां रायजोफोर नोंथांमोना निमाहा होदो इसिबां दावराव दावसिजोंसो बिहामजोखौ लाबोनाय जाबाय जेबो नङा दे फारसेथिं जोंहा मोजाङानो जाबाय अमा राजाया हिनजाव लाबोबाय नङाबा मालायनि हिनजावखौसो नोजोर होबाय थायो बियो नङा माथो अमा राजा जि जाबाय दे नों हिनजाव लाबोबाय मोजाङानो जाबाय नङाबा मालायनि हिनजावखौसो नोजोर होबाय थागौमोन नों बिदि नङाब्रा बांद्राय जाद्रायबाय अमा राजा फिसा सिरिथा रायजोफोरजों बिदि होनफानो हामा दे जाबायसै दे बिहामजो गोदान मोनबोनायावलाय माथो टेनसन नङा होमबा बिहामजो गोदान मोनबोबाय मोजाङानो जाबाय ओरैनोबा रायजो राजाफ्रा माला हाबा जागोन होननानै सोंखायो बेनिखायनो अमा राजाया हाबा जाबाय दे खुसिनि दिनसो थफिराम होनदोंमोन नामा नोंखौ औ ओंखाम ओंख्रि संनायफोरालाय माब्रै जादोंनो खबर लाहैलाय र' खबर लाहैनि आं दे नोंनि खावलाया गोजा सना नोंनि खर'आ गोजा नोंनि फोथाया गोजा सना नोंनि खानाया गोजा नोंनि नामा मामोनलाय नोंनि गोसो नों मा होननानै गाबज्रियो नों दहायनिफ्राय मा आंखौ एदावनानै मेथाइ खनगासिनोहाय आंहा बेवहाय खामानि मावदों आरो साहा फुदुंगासिनो नोंहा मा मेथाइ खनगासिनोहाय बैसागु मेथाइसो खनदोंब्रा दाथ' बैसागुआबो सफैबायना बेनिसो मेथाइ खनदोंब्रा आङो बैसागुनिसो माखौ एसेबां टेनसन लादों फालाय नोंलाय आंखौ मिथियाखै सानदों नों आंखौ मिथियाखै सानदों जानला माला एदावलाबायखानाहाय आच्छा नोंनाव बयफ्रेन्ड दङना गैयालै गैया आच्छा आंनाव बयफ्रेन्ड दङना गैया नोंनोलाय मानो नांगौ आरो जोङो हिनजावसाफोर ओंखाम ओंख्रि संनायाव मा मोनफैबाय नोंलाय थां बाहेराव जेबो नङालै आंबो हेफाजाब होगोन ना नोंनि हेफाजाब होनायखौ नाङा जोंनो थां जोंहा दाउसे देलायजों आंजोंनो मावखागोन दाउसे देलाया बिजिथार हनै मबाइलाव
नारजि बुदां आं फन हरबाबो थिखोआखै मेसेज हरबाबो नायाखै बेनिखायनो मेसेज हरगासिनो आङो बे रिप्लाय हरागौ मानि हरबाय थागोन बाला हरबाय थागोन बालनि हाबा जानाया मानसि खस्थ'हाय मा जालायखो नंनायनि नङैनि बयखौबो खुलुमनांगौ बयखौबो मान होनांगौ बालि बारुरुनो एसे खस्थ'ना बिहामजो जानाया नोंहा बेखौनो हाबा जानो लुगैबाय थायोमोन ना मोनबाय दा मस्लाया थै माहाजोन न'खरनि बिहामजोसो जानो लुगैखायोमोन आं बे अमा राजा फाग्लाखौ बोरै मोनफ्लांखो बालनि दा मानसिफोरनो साहा होलायदो ओंखाम खुरनानै होलायदो जौ होलायदो भाजा होलायदो बाथोन होलायदो आरो खुलुमलायदो खुलुमनायाबो खेबनै खेबनै खुलुमनांगौ बाला फैनायाव खेबसे खुलुमनांगौ थांनायाव खेबसे खुलुमनांगौ मालाबा बावनानै सोरखौबा खेबनै खेबथाम गाहाम खुलुमफ्लांगारदो बाला आंहा दालाय माथो खालामबावनो आरो उपाय गैया बेनो नेमखान्थिखाबा मेंबाय आङो मानसिफोरखौ खुलुमै बिहामजो आलासिफोरजोंलाय मानो मोजां रायलाया नोंलाय हा मोजाङै रायलायनांगौ मा फादोब फुदोब बेलाय आं गोसो जायाखै सोरखौबाथ' आं नायनोनो हाया सिनायनायफोरबो दंफैयो सोरबा जोंहानि आइजों जि नांलायलायोमोन बिसोरखौ आं नायनो बायो ए बिदि बुंबा जागोन नोङो सासे बिहामजो जाबाय गुबुन न'खराव फैबाय जेब्ला बे हौवानि न'खरनि नेमखान्थि बायदि सोलिदो रायजो राजायाथ' बयनाबो एखेयानो जायोना नेमखान्थिफोरा बर' समाजनियालाय बयखौबोथ' मान होनांगोन मोजाङै रायलायनांगोन फाथो रायजो राजाफोरखौ सिबिनो बायोबालाय मानोथो हाबा जानो लुगैनाय नोंलाय एसेबो साननाय हनाय गैया नोंहावा अननानै लाखिनायखायसो नङाबा आंबो जोंखाथारबायमोन बेनिखायनो मोजाङै मोजां रायजोफोरखौ माथो हो मोजाङै आखलफोरा दिन्थि बेवहाय सिख्ला नङा नोङो हाबानि सानसे सिगांसो सिख्लामोन नोङो दा नंला मोजाङै आलासिफोरखौ खुलुम आरो मोजाङै राव हो खेबसे खुलुमबाय आरो मा खेबनै खेबथाम खुलुमबाय थानांगौ बेलाय फैनायावबो खेबसे थांनायावबो खेबसे आं बाबायहाय बावनानै सोरखौबा खेबनै खेबथाम खुलुमफ्लांगारदों आंहा माथो जाखो बेफोरनो नेमखान्थिखा जेबो फोरोंना हराखै नामा बिमायालाय नोंनोलाय आं खारखुमाबोदोंसोना नङाबा फोरोंगौमोन खोमा बिमाया खोथायाथ' अख्रांनि हाथरखिखौबो थुख्लायगोन मोजांबासो मोजां दै आं फुं नङा बालनि रागा जोंबा दानो खारफिनगोन आं फाग्लि बिदि नङा माथो खालामबावनो दालाय रायजोफोरजों एसे गोसो गैयाबाबो हिनजाव गोदानफ्रा मिनिबाला देखायनांगौहाय सासे बुरै फैदों जोंहानि आइजों जि नांलायखांबाय ओमफ्राय आंखौबो जि रायदोंमोन आरोना बिनि फिसाजोआ आंनि एकदम सुथुरथार बिनि बिमायासो फैबावदों आरो ओमफ्राय बेखौसो खुलुमनांबावबाय आंहा बालनि ओरैबो जारलासो ओमफ्राय रावबो जेबो लाबोआबो हिनजाव गोदान नायनो फैनायाबो आं उनाव होफैनोसैलै आंबो उनाव होफैगोनहाय होफैबानो जाबाय लानोथ' गोसो गैयामोन नोंसोरनिफ्राय नोंसोर अननानै होफैबानो जाबाय आरो ओमफ्राय रिसेपसन खालामनो हागोन ना हायाथाय रिसेपसनावथ' बिराद गिफ्ट मोनगोन ना दंफाव बिदिनोसै मोनगोन रिसेपसन खालामनो लुगैसोदोंमोनहाय बे अमा राजाया हागोन हायाथाय बामरा अमा राजाखौ लिंहरलाय नै फैखाबायानो आं अमा राजा आं बेफोरबायदि खुलुमबाय थानो बाबायहाय हाबाया गिदिरमोनबा आं हान्थु दोलालायनाय खुलुमगौमोनहाय रावबो गिफ्टखौनो होफैयाखै खालि आंखौल' नायनो फैदों आंनि आखाइनि साहा फुदुंनायल' लोंनो फैदों बिसोरो माथो खालामनोब्रा आंनोबो 150 थाखाल' होना गालांबाय बै आबौ सासेया बिदिबालाय जोंलाय बे थाइजौ मादा बोरायनोलाय माखौ होनो दे बेनोथ' जाबाय आरो माथो खालामबावनो दा रिसेपसनखौ एसे गिदिरैनो खालामसै ना अमा राजा नोंसानि आइ आफामोननाव बेसेबां फैसा दं बिदोबाल आंहा बोरैबा उसुबिदा जायो बिनो ओमफ्राय हाबायाव जेसेबां फैसा मोनो बेखौ बे बोराय थाइजौ मादानो हरफिनसै मोखाङावनो गारलायगोन ना जोंहा माथो बिदिनो खालामनांसिगोन साला बियो आंखौ दुखिया माबा माबि अलसिया होनदोंना पापिस्ट' बोराया आयौ सानैजों मिलायलायथारदोंहाय आंखौ बेदर दरसे बारा बिगोनखौनो नोंसोरो गिनानै नोंसोरनि हाबा जानाय खौरांखौ जोंनो माने आंनो होआखै आं दरसेल'सो बारा बियोब्रा बे दरसे बारा बिगोनखौनो नोंसोर इसेबां गिबायना जानानैसो मानसिलै जानानैसो मानसि मिथिदोंना मिथियाखै आं बायदि मानसिया दरसे बारा जाबाबो माने दरसे बारा मनबाबो जेबो जाया मिथिबायना माखौ इसेबां माबा मिबि साननानै आंखौ हाबायाव खबर हरासैब्रा नाजिबोदां नोंसोरो लोगो जानानैबो लोगोनि मुङा जिबावसोलिनिसो माने अमा राजाया आरो बिदि नङालै बोरैबा जाफ्लांदों बे डायलगखौ खोन्थानाङालै खबर हरस्लाबनो हायाखैलै हाखु दाखुसो जाबायना गैया ओइ सन्दला जानला मानला बुंलाबायनाङाहाय ओरैनोबा गोसो गैयालासिनो हाबा जादोंसो जोंहा बेथ' बाहानासो बहा होनो नोंसोरलाय आं बायदि सन्तला खाफाल जिलानो बेदर दरसे जागोनखौनो नोंसोर इसेबां बिदि जाबायना बेनिखायनो रागाजों आङो अमा मासे बुरजुना लाना फैबाय आं न'निफ्राय
अमा लाबोदों औलै न'नि अमाखौनो लानानै फैबाय आसोला माथो खालामनो बेदर दरसे बारा जागोनखौनो नोंसोर इसिबां दुखु मोनबाय बेनिखायनो न'नि अमाखौनो बोनानै लाबोबायलां आयु न'नि अमाखौ बोनानै लाबोदों दा बिमाया नागिरबाय थाया होमबा बिमाखौनो नामा अमा फिसिबाय थाखाय बिमाया जोंना मेरला अमा फिसियोबा जोंहा मिन्थिगौना नोंसोरसो आंखौ अमा मोनजाफेराखै होननानै लिंहरा मोनजाफेरि नालाय बिराद जागोन बे सन्थलाया होननानै नोंसोर आंखौ हाबायाव लिङाखै बेनिखायनो नैबे सन्थला खाफाल गेले अमाखौनो बुरना लानानै फैबाय ओइ सन्थला बिदि नङाहाय जाबाय खैना गोदाना बांद्राय रायलायनो समायानो सिरि था नोङो आंहा अमा राजाजोंसो खोथा दं देलै अमा मासे लाबोबाय गाहामानो जाबाय नोंखौ जों हाबायाव लिंहरनो हास्लाबासै माने जोंबो हाबा जागोन होननानै मिन्थियामोनलै बुरबकफोर एमएफएलफोर सिरि था दे जाबाय सन्थला साहा लोंनोबा जिराय दे आं साहा फुदुंना होनि नोंनो सन्थलाया साहा लोङालै बेदरसो जायो जौसो लोङो नङा होमबा नोंनि थाखाय स्पेसियेल अर्डार खालामनोसै आं माने जौखौ दे होमबालाय आंबो जेबो मोनजायाखैलै बन्दु जों रावबो जेबो जाथ'वाखै दा जमा जागोन दे होमबालाय आं अमा बुथारहैनायाव एसे नायहैफानि जोंना थफेरा मा अमा बुथारदों माथो खालामनोलै मानसिया जौ फेनानैसो गोलैनानै दङमोन दैमा जिङाव आंखौ फुङावनो फन हरदों बियो बेनिखायनो आं बेखौ लायनो थांनायमोन गैया सिखारथारा मानसियानो नोंसिनि हाबा होननायखायसो दुफुं सिखारदों आच्छा बिदिसो जादोंहाय नाजुदां औ नों फन हरनायखौ आङो दासो नायसनदों आं फनखौनो लंपेन्ट पकेटाव सोना लाबाय थादों आं बुजिबाय नाजुदां नोंजों आंहा खोथा रायलायनांगौ दंलै जागोन दे रायलायबानो जाबाय आच्छा थौलाय खनाथिंजाय औ फै अमा राजाया नाजुदांनाव फैसा बिनो नागिरखादों बियो नोंबो बेबायदि समाव मानो बिदि बुङो सिरिथा होनला बिदिबा लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोननि अननायखौ जेब्लाबो होबानो जाबाय अके बाय बाय लोगोफोर गुड नाइट